बर' हारिया खस्थ' खालामखानायखौ बिटिसिखौ सेखानानै जानो नागिरदों। আজি আরো অসম দ্বিখণ্ডিত করার কারণে কিহর দাবি উত্থাপন করিব লগা হয়েছে। আমি হয়তো বিটিসি বাঙালি যুব ছাত্র ফেডারেশনে ইয়ার তীব্র বিরোধিতা করেছি। आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम फिन जासिग्रोनायनि आंनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा आं नोंथांमोननिसिम जे भिडिअ लाबोनाया जाहैबाय, दा बेखौ नोंथांमोनहा नैबे भिडिअ क्लिपखौ एसे नायनानै लाग्रोलाय। बे ससे भिडिअ नोंथांमोनहा नुदोंना? दे मिनिया जे इउटुबारा जे बिथाङा जे मा रोखोम जे आइजोफोरनि सायाव भिडिअ कन्टेन्ट लाबोदों नोंथांमोनहानो साननानै नायदो। जे बर' बिमा आइजोफोरखौ गोबाङैनो लाजि फोनांदों नङासै होनबा? दा बे मेन भिडिअ जे थांनायनि सिगां दा बेंगलि फेडारेशन जे कमिटियाबो जे बड'लेण्ड दाबियाव गोख्रोङैनो बाहागो लागोन। जे दा जोंनि बिटिसि एबा आसामाव जथाय सरखार दाफिननायाव जे मानि थाखाय जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट दाबि नांगौनि गोनांथि नोंथांमोनहानो सानना नायदो। आरो जिखुनु गरखा जे कमिटि गरखानि माखासे कमिटिफ्रा बिसोरबो लोगो लागोन। दा बिथाङा जे मा बुंदों एसे खोनासंनानै लागोन। বিটিসি বাঙালি যুব ছাত্র ফেডারেশনে ইয়াৰ পৰা এই পবিত্ৰ মঞ্চৰ পৰা ক'ব খুজিছো যে অসমক আরো দ্বিখণ্ডিত করার কোনো পথে যুক্তি নাই। যে অসমে থাকবা লাগে। আরো অসমক দ্বিখণ্ডিত করার আমি বিটিসি বেঙ্গলি যুব ছাত্র ফেডারেশনে কেতিয়াও মানি নলওঁ। যে চাওক যে বিটিসিত বিপিএফ চৰকাৰ চলি আছে। চেন্ট্ৰেলৰ পৰা যিখিনি পাবলগীয়া ফাণ্ড সেইখিনি পায়, অসম চৰকাৰৰ পৰা যিখিনি পাব লগা সেইখিনি পায়। কিহৰ ভিত্তিতে আজি আরো অসম দ্বিখণ্ডিত করার কারণে কিহর দাবি উত্থাপন করিব লগা হয়েছে। আমি হয়তো বিটিসি বাঙালি যুব ছাত্র ফেডারেশনে ইয়ার তীব্র বিরোধিতা করেছো। আরো ইয়াত মানে আজিৰ সদনৰ পৰা ক'ব খুজিছো যে এই দাবি আমি কেতিয়াও মানি নলওঁ। আমি প্ৰয়োজনত আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰিবলৈ, ইয়াৰ বিৰুদ্ধে আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য থাকিম। जे जोंनि बड'लेण्ड जे सेपारेट स्टेटआ दासिमावबो फुलफिल जायाखै। गोबां मुंख्लं जालांबाय। गोबां जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बर'नि थाखाय थै होलांबाय बड'लेण्डनि थाखाय ना। दे सापज साननानै दे जोंना जोंनि बर'निनो फार्स्ट बर'नि स्ट्रागल खालामग्रा गावनि थैखौ दान होनानै दिनैसिमावबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गावनि जिउखौ दान होग्रा मानब गिदिर डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों नङा होनबा। आरो दा जों सेपारेट स्टेट जे मोनागौमानि जोंनि जे अनला ओंख्रि संनायखौ बे गुबुन हारिया जे संनानै मालाय खस्थ' खालामखानायखौ बर' हारिया खस्थ' खालामखानायखौ बिटिसिखौ सेखानानै जानो नागिरग्रा, मालायनि ओंख्रि संनाय मालायनि मोनखानायफोरखौ जे गोबां मोजां मोजां ओंख्रि संनानै दोननायखौ सापज आं बेजों तुलना खालामदोंलै रायजोफोर। जे गुबुन हारिया जोंनि सायाव बिटिसिखौ केपचार खालामनानै मारै बिटिसिखौ सालायनो हागोन
बेनि मोनसे प्लान एन्ड पलिसि ना रायजोफोर। दा नोंथांमोनहानो साननानै नायदो BTC आव गोबां गुबुन जाथिया, आं खुनु रावखौबो थांखिनो सानाखै जातिनि नामखौ, गुबुन जातिया जोंनि सायाव बा BTC आव सोरबा थै दान होफेरदोंमोन नामा, बा जोंनि माखासे BTC नि बे माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ लेस खालामनो नाजानाय आरो BTC आव गावसिनि पावार एन्ड फांसन जे सालायनो नागिरनाय, जोंनि सायाव जोंनि माखासे समस्थिफोर, जोंनि जे माखासे समनि MP MLA बैफोरबा भट दारायनो मोन्थाय लुबैनाय, गोबां बिभिन्न बुंनांगौबा, जे गुबुन हारिनिया भिडिअखौ नायो नालाय, बुंनांगौबा गोबां दङ ना, बहननांगोनबो मालाबा समाव। बे माखासे पलिटिक्सखौ, जेनेबा आंबो सोरबा UPPL आव थादों बा BPF आव थादों, खुनु पलिटिक्सजों नो कमप्रमाइज। पलिटिक्सआ पलिटिक्स थागोन, गाव जाथिया जाथि, जाथिनि सेक्रिफाइसआ सेन्टिमेन्टआ गाव गावनि ब्लाडआव हाबनानै दं, नङा होमबा रायजोफोर। दा बे जानानै थांबाय। दा मिनियानि सायाव, मिनियाखौ नोंथांमोनहा मा बुंगोन? बर'नि माखासे आबुफ्रा बेखौ एक्सन लानांगौ होननानै आङो सानो। दा बियो क्षमा बिनांगौ ना, माखासे बर' आइजोफोरनि सायाव जे बिथाङा जे लाजिनांथावै जे गावनि भिडिअ बानायदों, बिनि कन्टेन्ट माखासे भिडिअ बानायनायफोरखौ नोंथांमोनहा नाय, मा रोखोमनि बानायो। जे बियो गावनि कन्टेन्ट, दस्रा कन्टेन्ट दंमोन, बेबायदि एफा लाजिनांथाव, एफा मुगैथाव भिडिअ बानायनाया मा रोखोम जाथाव? जे माखासे बर'नि जे आइजो आफादफ्रा बेखौ मा बुंगोन? नोंथांमोनहानो जे आइजोफ्रा बिमा माहारिखौ गोबां जे जोनोम जानायाव माबोरै जायो, बिनि जे माखासे लाजिनांथाव बियो भिडिअ बानायदों, नङा होमबा? अब्ला बेखौ मा बुंगोन? नोंसोरनो साननानै नायदोथाय, जे बर' जे बिमा माहारिखौ लाजि फोनांनाय, आइजोफोरखौ लाजि फोनांनाय, नङा होमबा? अब्ला नोंथांमोनहानो बिसार खालामदो दे, बिथाङा मा खालामनांगौ, आरो बिथांनि जे भिडिअ कन्टेन्ट लाबोनाया मोजां जादों नामा? नोंथांमोनहानो फोरमायहरदो, आरो कमेन्ट सेक्सननि गेजेराव बिथांखौ बुंहरबानो जाबाय, बिथांनि भिडिअ मोजां जादों, नोंथांमोनहा फोरमायहरदो। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेखौनो आं गुरै खावलायनो